नैथि ग्रीन लाइफ काप फुटबल टुर्नामेन्ट 2022 जोलुर बादायनायनि जोबथा गेलेनाय। दिनै बेलासिनि 4 रिंगानिफ्राय सुक्लाय सेन्ट्रेल स्टेडियामाव नैथि ग्रीन लाइफ काप फुटबल टुर्नामेन्टआ जागोन होनना बानजाय आफाद ग्रीन लाइफ NGOआ फोरमायदों। दिनैनि जोबथा जोलुर बादायनाया जागोन गुवाहाटी महाराणा FC आरो बरमा FCनि गेजेराव आरो बे जोलुर बादायनायाव बेखेवगिरि महरै बाहागो लागोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथांजों लोगोसे MLA जलेन दैमारी, बिटिआरनि गेलेनाय बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', बिटिआरनि EM रनेन्द्र नार्जारी, BTCनि बारग' EM गणेश कसारी, BTCनि बारग' EM महेश्वर बसुमतारी आरो ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना नुजाथिफैगोन। बेजों लोगोसे हारिमु आयदायाव बाहागो लागोन बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि बिराज मुसाहारि, हरिप्रिया देग, दावहारु बसुमतारी, ईसा बसुमतारी, मुनिन्द्र बर', उदालगुरि काइजियामाटी लाइमोन हारिमु खेराइ आफाद, तामुलपुर बिहुआ दल, सृजनी डान्स एकाडेमी। बे जोलुर बादायनायाव ओनसोलनि रायजो राजाखौ लैहोर लैहोर बाहागो लानानै बे जोलुर बादायलायनायखौ मेहेरगोनां खालामफैनो थाखाय बानजाय आफादा गुरै खावलायहरदों।